खुलुमबाय रायजो राजानिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय दा जोङो इक्रु ब्रादाराव दंफैयो आरो बेजों लोगोसे नै देरहासार इस्लारि ब्रादार जों बेखौबो जोंनि जायगायाव लोगो मोनदों आंनि गामि खाथियावनो ओमफ्राय दा आङो बेनो एसे फानि टाइप जागोन दिनैनि भिडिअ'आ दा आङो जोंनि ब्रादार देरहासार इस्लारिनावनो आङो मिथिना लाग्रोनोसै आस्सा ब्रादार जेन'बा नोङो जोंनि बे निसिमा चिरां बा बे बिटिआरआव गोबां जोंनि बर' सावथुन मुलुगनि मोजां मोजां महरगिरि एक्ट्रिसफोर उजिबोनो हमबाय बा उजिबोबाय दा बिनि गेजेराव नोङो सोर सासेखौहाय नोंनि बेक्तिगत नोङो मोजां मोननाय एक्ट्रिसआ बबे सासेया एक्चुअली एक्ट्रिसफोरजों आं इन्टारेस्टेड गैया माने रायलायो फनफोरखौ रायलायो गोबां एक्ट्रिसफोरजों रायलायो आस्सा माने आं बुंनो थाङा दा सोरबा सासेखौ बे मोजांसिन होनना बुङोब्ला सोरबा सासेया गाज्रि मोनोब्ला बेनिखायनो आंनि नोजोरावहाय गासैबो समान आरो रावबो मोजांसिन गाज्रिसिन गैया ओमफ्राय बयबो आंजों क्ल'सआनो जाय बेक्तिफोरा रायलायो आं बिथांमोनजों खुला भाबैनो रायलायो आरो बेलेग जेबो माबा मोजां गाज्रिनि खोथा गैया गासिबो मोजां आंनि साननायाव आरोखि नोंनि साननायाव माने गासै एक्ट्रिसआनो मोजां आरोना माने नोंगौ सोरबा सासेनि गेजेराव सोरखौबा मोजां होनोबा जेन'बा सासे बिमा बिफाहा 12 जन फिसाफोर दङ 12 जन फिसाफोरनि गेजेराव सोरबा सासे गाहायाखौहाय बिफाया होद नों साबथारालै होनोब्ला बि फिसानि गोसोआव दुखु मोननाय फैगोन माने ओरैबायदि जोंनि बर' हारियावहाय सोरबा फिसाजोफ्रा सोरबा बर' सिख्लाफ्रा माने साबमा होननाय सोदोबानो गैया बुंनो थाङोब्ला आरो जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानाय साफ्रोमबो हिनजावसाफ्रानो सिख्लाफ्रानो बिउटियार दा बेनिफ्राय बिसोरो मा जोंनि गामि ओनसोलनि गथ'फ्रा मा सिख्लाफ्रा बिसोरो माने माखासे अपरचुनिटि माने भिडिअ माखासे ब्लग माखासे माबा माने बिदिनो स्टुडिअ एबा गावनि टेलेन्टखौ देखायनो हायैनि थाखायनो माखासे जौगानो हायालासिनो दं आरो आच्छा आरो ब्रादारनाव आङो बेखौनो मिथिनानै लाबावगोन ब्रादारा जेन'बा गोबां जायगायावहाय बेरायो ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि बर' लाइमोन गथ'फोरखौ सिख्लाफोरखौ जेन'बा बबे जायगायावहाय खानाय गोलाव लोगो मोनो आरो बबे जायगायावहाय खानाय गुसुं हास'नाय खानाय बब लानायखौहाय बबे जायगायावहाय बांसिन लोगो मोनो बेखौ फोरमायनो हागोन नामा बब लानायाथ' क'क्राझाराव बांसिन ना ओमफ्राय खानाय फुरा ट्रेडिसनेल हारिखौ मोजाङै रेसपेक्ट होग्रा होननानै बुङोब्ला बिटिआरनि बाहेरायाव गहपुर सनितपुर धेमाजि बे साइडनाव आरो लखिमपुराव खम खिन्थु लखिमपुराव खम आरो बर'आनो रोङो नागिरना खन्द' खिन्थु लखिमपुरावबो दङ बिराद मोजां कालसारखौ सिबिग्रा दङ खिन्थु लखिमपुराव बहुद खम आरो खिन्थु जोंनि बिटिसिआवब्ला कालसारावहाय गैलेखौ होनना बुंजासै ओजोंनि जेन'बा बैसागु माबा माबि मागिनायावबो बेबायदि बक्स लाना बेरायनो मोना ओजोंनि खाम सिफुं सेरजा बेबायदि लानानैसो दामनानै खुगाजों खननानैसो बिसोर ओरैबायदि इन्जय लायो माने बर'नि गोदोनि जानाखि रिंगु दामसा दंमोन बेखौहायनो दाबो गाराखै आरो जोंनि बिटिआरआवब्ला बे बेन जालांनायखौ जों नुनो मोनबाय आरो ओमफ्राय ब्रादारनिफ्राय आङो बेखौनो मिथिबावगोन जे नोंथाङा बेवहाय गोबां बेरायनायाव खानाय गुसुं गोलाव अनेक जायगाफोरावहाय नुबोबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नोङो खानाय गुसुंखौ मोजां मोनो ना खानाय गोलावखौ मोजां मोनो खानाय गुसुंखौलाय बबेयावथ' मोजां मोननांगौ दा आङो बेखौनो मिथिनो लुबैदों खानाय गोलाव बायदि समायना नुवा माने दख'ना साद्रिजोंहाय फिट नुनाया खानाय गोलाव बेराफारसे खानाय गुसुंखौहाय गुसुं होनना बुङोब्ला दुखु मोननायसो नायगिरिफ्रा ओमफ्राय बिनिफ्राय आङो सोंनो लुबैबावदों दे जे गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा माखासे गाननाय ड्रेसफ्राव खान्दा ड्रेस गाननाय दा बेखौ बिनि गेजेरावहाय नोंथाङा मा बुङो खान्दा ड्रेस गाननायाव आरो सिख्लाफ्रा गाज्रि मोनगोनलायना आंखौ दा बुंनांसिगोन कम्पानियानो दिहुनबायबालाय गानबाय होननानै बुंनांसिगोन आरो गोदो होबथाग्रा दंमोन दा
जेबो होबथाग्राबो गैला माबो गैला जेनेरेल जाबाय जेनेरेल जाबाय जादो दा देरहासार इस्लारिया गुसुं गुसुं गाननायखौ बुंब्लाबो आरो दाय जागोनलाय ना बेनिखायनो कम्पानिया दिहुनबाय बिसोरबो गानबाय होननायनि जाहैबाय आरो माने बेखौ स्ट्रं लाखिनाया जोंनि नङा बबेबा मोनसे आफादा जुदि स्ट्रं खालामोब्ला बियो हयथ'बा गोमोरलांनोबो हागौ खिन्थु जों पार्सनेलिटि हानाय नङा आरोखि दखनायानो वेस्ट बेंगल ना कलकातानिफ्रायसो फैसिनो आस्सा ओमफ्राय बिनिफ्राय दानि लाइमोन गथ'फ्रा दे गोबां जेन'बा जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा माखासे सिगारेट सोबनाय माखासे जौ लोंनाय बबेबा खनायाव सेंग्रा सिख्ला जिरायनानै जौ लोंनाय मानाय बा सिगारेट सोबनानैहाय मबाइलफ्राव आपल'ड होनाय दा बिनि गेजेरावहाय मा बुङो ब्रादारा बे बाथ्राया दिनैनि दिनावहाय बेफोरो खुला खुलि सोलिसै खिन्थु जों बेखौसो बुंगोन जे बेबायदि जानो नाङा बेबायदि जानो नाङा होननानै जोंथ' बुङो खिन्थु बैसोरथ' खोनासङानो बे जाग्राफ्रा जाथों होनना बुंनांसिगोन खिन्थु गावसिनि फिउचार जेनेरेसनाव बिसोरो मा जाहैगोन माने गाव दे बबे हाखराव गब्र'नो थांगासिनो दं बिसोरो गावखौनो आन्दाजबो खालामनो हानाय नङा माने मोनसे लामायावहाय बिसोर थांगासिनो दं गारिफोरजों लामायाव जे मोनसे दालांफोरा बायस'नानै दं बेवहाय जे बियो बारस'नो थांगासिनो दं बेखौबो बियो थाल लायाखै जुदि नुहुरखानानैबो बियो थांबाय थानानै बेयाव मलथाय हैयोब्ला दायनिगिरिया सोर गावनो खुद दायनिगिरि बेनिखायनो बिसोरो जि लामायाव थाबायलांबाय थादों बियो मोनसे सुइसाइडनि लामासो आरो बियो उनावहाय जेब्ला हाबा जागोन गथ' गथाय जागोन गोदाव सोराव जागोन मानि थाखायथ' दिनै न'खर गारनानै खारलायलायो हौवायाबो जेबो खामानि मावनानै खामायनानै जाहोनो रोंला बिनि थाखायनो हिनजावफ्राबो गोदाव सोराव जाबाय ओमफ्राय लाइन मारिबाय गुबुनजों थांबाय इलिगेल सेक्स गेलेबाय बेफोरबायदिया बहुत दिनैनि थासारियाव सोलिफ्लेबाय थादों आरो नाथाय जों बुङो बेबायदि जानो नाङा जानाय लोंनायनि बेलायावलाय आरो माथो बुंबावनो दिनै गाबोन 12, 13, 14, 15 बोसोरनि गथ'फ्रानो माने जों बायदिनि बैसोआनो इसेबां बुस्थु इउज खालामा निसाखौ बिसोरो जोंनिफ्राय बांसिन निसा लायो दा लास्ट कुइसन ब्रादारनिफ्राय आङो मिथिनानै लागोन माने जे दा जे सोलिफुबाय थादों माने सोरबा हौवा गोनां बा सोरबा फिसाय गोनां सोरबा बिजामादै गोनां सोरबा बिहामजो गोनां बिथांमोना दे लानानै खारो दा बिथांमोना बबे बबे जायगायावहाय खामानिफोरखौ मा मावनानै जाहैयो बे सासे गथ' गोनां हिनजावखौ लानानै खारनानै बा बे सासे बिहामजो गोनां हौवाखौ लानानै खारनानै बबे बबे जायगायाव मा मावनानै जाहैयो दा आङो बिथांमोना बबे बिथिङावहाय मोजां मोननानैहाय गथ' गथाय थाखानानै बा बिजामादै बिहामजो थाखानानै दोनखारलायो बबे जायगायाव मोजां मोननानै बिसोरो दोनखारलायो बे बाथ्राया ओरैबायदि माने दिनैनि थासारियावहाय सेंग्रा सिख्लाया जेसेबां मोजां मोनलायलायो बिनि बांसिन बिमा बिफा हाबा जाखानाय हिनजावफोर हौवाफोर बिसोरसो बांसिन माबायो आरो मोजां मोनलायो आस्सा बिनि गेजेराव नोंबो ट्राइ खालामदो खेबसे खालामोबा खालामनो हागोन ट्राइ नामा दा ओमफ्राय गोजौ बिजिरसालिया मोनसे राय होबाय जे बेफोरबायदि केसफोर होयोब्लाबो दिनै केसफोरानो सोलिया केसबो सोलिबावलिसो केस सोलियो होनबालाय ओरैनो बेखौ राय होनाय जाबाय माने ओरैनो लाफा मैगंफोर खारलाबायनो मोननाय बायदिसो जाबाय नामा नों जुदि हमनो मोनदोंब्ला बेखौ बबेयावबा देनानै दोनोब्ला देनानै दोन होनब्लाबो केस गैया बे स्ट्रेट जानो हागौ मार्डाराथ' केस जायोना आस्सा बेफोरबायदिनि थाखायनो बारायबोबाय आरो दोनखारलायनायखौलाय मा होनबावनो मोजां मोननाय खाना होननायखौलाय नोंबो मिथिखागौ जुदि मेगना फेदेरबाथाय नोंनिफ्राय गिदिंफिननाय गैलिया माने आरोखि माने फंसे खोथा दङ माने प्यार किया तू डरना क्या माने गोसो थोनाय दङब्ला बे गिनांगौ बाथ्राया गैया दा बिमा बिफा बिसिनावसो हाबनानै दं बिसिनावसो हाबना दङ सेंग्रा सिख्लानाव हाबनाय जेनथेन माने जों बायदि बोराय बुरैनावसो हाबना दङ कियाथ' दोरना किया लायनायनि जाहैनो सोरबा माने प्यार किया तू डरना क्या माने गोसो थोनाय दंब्लानो गिनांगौ गैयानो माने नोंनि सिगाङावनो सुवा दङ बेसेबांबा जोनो बिखौबो गिया आरो बारनानै थाङो दा स' लोगोफोर भिडिअ'आ गोलाव जाबाय अब्लाबो नोंथांमोना भिडिअ'खौ भिडिअ स्किप नायलांदो स' आङो भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ स' माच बाय